बेखौथ' नों दा मारै बुंजोबनो हानो सम फैगोन बयबो नांदों बयबो पार्टिया बयबो गाव पार्टिखौ देरहानायनि थाखाय बयबो नांगासिनो दं आं बिसोरबो जयनिं लादों आंबो लादों गुबुन दलाबो लादों बे सोलिलायगासिनो दं बे लानायनि गेजेराव खिन्थु आङो दिनैसिम बांसिन लिस्ट दंखायो लानाया आंना गोबां जाबाय टटेलि आंनाव दा बनरगाव समस्ति हिसाबै 56,106टा बेसेबां भट दं दा बिनि गेजेराव नोङो भटआ कास्टिं जागोन 45,000 नंगौना नङा दा आङो सिगाङावबो आङो एगजिकिउटिभ मेम्बार बानायखादोंमोन बे समावनो आंनाव गोबां भटार दंमोन दा सानै दिनाव 22,000 भटआ दिनै बिजेपिआव दङ दा बे 22,000 भटआ जुदि गमामायैनो थायोब्ला देरहानाया 100% खाथां नाथाय समनि खोथा एखनबा सोलायोबो नंगौना नङा दा बिथांमोनखौ आङो लाखिबाय थादों आरो दिनैसिम मिडियायाव नुबाय थादों आङो सोरबा बुङो बिजेपिनि मानसि हाबदों मादों बेफोर मोनसे मिसा खोथा दिनैसिम रावबो बिजेपिनि मानसिफोरा आंनिफ्राय जेसेबां जयनिं जादों रावबो थांफिनाखै थांदों न' दाउट एकदम माने 1% बाखि जा सिगाङाव लादों बे गासिबो दंजोबो दिनैसिमबो दाथ' बिजेपियानो सोगोन गरसेबाबो सोगोन गरबा गरब्रैनि खोथा बुङा फाइनालाव नोङो जुदि गल सोयोबा गरसेजोंबो देरहायो दा बे बिजेपिया गलखौ सोथारगोन फाइनालाव नोंथांनि उनाव सोर दोला बांसिन आंनि दोलावथ' आङो दा नुहुरदों बनगाव हिसाबै इउपिपिएलआ एसे दङ गैद्रायना बिपिएफआ थाराव दङ दा मिसाखौ बुंनानै लाब गैया आंखौ दुखु मोननांगौ आंबो सानसे समाव बिपिएफनिनो दैदेनगिरिमोन हाग्रामा सारनि अननायाव आं एमबो जादों एमसिएलएबो जाबाय ओंखायनो थेवब्लाबो आङो आंनि बिबेकजों बुंदों आरोखि दिनैहाय बेलेग समस्तिनि खोथाखौ आं मिथिया खिन्थु बनगाव हिसाबै एसे गाहायाव दं आरोखि आंथ' रायजोनि खामानि मावगोन रायजोहा जे उसुबिदा लामा सामा गिर्जा मन्दिर जेसेबां माने माबाफोर दं लामा गोबां फिसा कालभारफोर बानायनांगौ दं बेखौ मावगोन आरो जेसेबांनाखि जोंनि आसाम सरकारनि आसनिफोर दं गोबां जोंनि मानसिफ्रा मोनाखै अरुनदयानो होन सिएम ट्रिपल इयानो होन आयुष्मान भारत कार्डआनो होन नङा होमबा आरो बेनिफ्राय मा होनोमोनलाय मोनसे लाखपति बायद' बेफोरखौ जुदि आं देरहायोबा गासिबो गरिब दुखियानो आं होजोबगोन बाव खुनु पार्टिनि खोथा गैया जायनाखिया मोनथावथाव फायख' बे मानसिफ्रा मोनजोबगोन आरोखि बिजेपा माने 11 आरो 12 आरो 17नि मानसिफ्रा माखासे बै थाइजौगुरियाव दहाय 29 न'खर जाबाय आरो नैबेवहाय 17नि आरो 15 न'खर ओमफ्राय माखासेया गासै टटेल 11, 12, 17 मिलायनानै गासै 145 घर बिथांमोना नेपालि मानसिफोरबो दं आरो बर'फोरबो ज' गासै 145टा न'खरा दिनैहाय आंजों बिजेपिआव लोगो लाफैबाय बे जाहारबारि ओनसोलाव बिथांमोना गोदोबो आंखौनो गोबां भट होनानै प्रथमबाराव गेलेदों बावबो देरहाखादों सेकेन्डआव आं एसेयाव जेनदों बेखौ मिसा बुंनानै लाब गैया दा बिथांमोना बे 5 बोसोराव आंखौ नागिरफिनदों बिथांमोन लेंहरनाय बादि आं दिनै फैनानै बिथांमोनखौ हाबाफारि बादि खामानिखौ मावफैबाय बिथांमोननि माखासे जेनाखि खोथा बाथ्रा आं बाव हमदांनो हादों बिथांमोनखौ आं गोबां सोंदों नोंथांमोना सोरनिबा फुस्लायनायाव फैदों ना सोरनिबा बुरखायनायाव फैदों बिथांमोनजों नङा जों गासिबो जोङो बिजेपिखौ मोजां मोनखायो नोंखौबो मोजां मोनखायो बे हिसाबै जों बिजेपिआव हाबफैबाय आरो सोंदों आं गोबां जायगायावबो सोंदों नोंसोर थांफिनगोन नामा थाङा होननानै बुंदों दा बेखौ लानानै दा जाहारबारि प्राइमारि हिसाबै दा आङो 1 नम्बर पजिसनाव दङ दा बिजेपि हिसाबै जिहेथु नोंथाङा